जायफोरहा 25,000 मोनखांखाबाय बिथांमोननो गोदान बोसोराव 75,000नि सेकेन्ड किस्ति 25,000खौ होनो थांगासिनो दं। ओंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा थलासे सना होनो होननानै थगायनायखाय बिथांखौ बोराबबाय आरो प्रमद बर' सारा 75,000 रां होनो होननानै प्रथम किस्ति 25,000खौ होनायनि थाखाय बेखौ मोजां मोननानै दिनै बड'लेण्ड ओनसोलनि आइजोफोर लोगोसे जोंना हौवाफ्राबो 2,000नि बांसिन जोंनि जमदुवार समस्तिनि बालागाव बे ओनसोलाव जोंनि इउपिपिएलआव जइन जाफैबाय। लकसभायाव माबायदि साखाफारा जादों? लकसभानि थाखाय जोंहा जेबो साखाफारा जानांगौ बेबायदि स्पेशल साखाफारा जानांगौ गैया। नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां जोंहा नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खनसेबाव थामथि खेबनि थाखाय प्रधान मन्त्रि खालामनो थाखाय सारा भारतनि गेजेरावनो मोनसे प्रिपेरेसन सोलिगासिनो दं। जोंनि आसामावबो जोङो एनडिए हान्जाया एनडिए नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स जे दङ बियो 12थानिबो बांसिन एमपि देरहानानै बिथांखौ प्रधान मन्त्रि खालामफिननायनि जोङो नाजागासिनो दङ। जोंनि बिटिआरआव मोननै समस्ति दङ, क'क्राझार आरो दरं उदालगुरि। जोङो मोननैबो समस्तिखौनो एनडिएआ देरहागोन। चन्दन ब्रह्मआ जोंनि इउपिपिएलआव हाबफैगोन होननानै जों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों नुनो मोन्दों। जोंनि हान्जायाव चन्दन ब्रह्म बिथाङा हाबफैगोन ना हाबफैया बिनि सोमोन्दै सावरायनाय जायाखै। आं एटलिस्ट मिथिया बिथाङा हाबफैगोन ना हाबफैया। जोंनि हान्जायाव दिनै नोंथांमोना नुबाय बालागावआव दिनै जमदुवार समस्तिनि सिङावनो 2,000नि बांसिन जइन जाबाय। गतिके चन्दन ब्रह्म बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैयोबा बे गिदिर बाथ्रा जानाय नङा। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ गासैबो गाज्रि मोनजोब्बाय। बिथांनि आगोलनि लोगोफोरा बिथांनि मावथिफ्रा दैदेनगिरिफ्रा गाज्रि मोनफैबाय। गाबोन जुदि चन्दन ब्रह्मनि बादै गुबुन दैदेनगिरिफ्राबो इउपिपिएलआव हाबफैयोबा बियो आसरित जानांगौ जेबो गैया।